저는 산자가함 정진이 디아이스 보상때 가서 프레스민 간상 통호 정 파냐이 14तारिखको बुधबार कैसा मास गैदरिंग बालेरी है थांग दङ आस्तबल टू राजभवन और रेडियो संतिनि बिनि बागै ग्रिप प्रेसमेंट फाइनाल फाइमानि और फाइमान जा फैका आं निस तां कमिटि कन्वेनर उत्तम त्रिपुरा अयं तंमानि जॉइंट कन्वेनर राहुल नवातिया अयं जॉइंट कन्वेनर दं बेसिबा देबरमा अयं जॉइंट कन्वेनर दङ जयदीप सिंहा अयं जॉइंट कन्वेनर दं बिशालगढ़नि राकेश देबरमा इनके तिनी प्रेसमेंट खामानि कायसानो कारण फाइनाल 14 तारिखको जों जत स्टुडेन्ट हनो कय जागो जे रोमान स्क्रिन बागै जों कायसा डेभिसन थांग दं बा लेरि खाय थांग दं और जत स्टुडेन्ट फाइ मानजांना बागै जों टीआईएसनि बखाक्ति कायसा प्रोग्राम संग्रा जाका जे फाइनाल 10 तारिख सिमे 12 4 जरा नर संगा संगा फाइदे परमिशन तो 12 तारिख सिमे न हेबन जों गैदरिंग जत स्टुडेन्ट हनो कय जागो 11 तारिख सिम फाइ आसबो मानजांनाय बागै बरफ तो जों आशा खायो 1000 प्लस 2000 बा 1000 बिसिम दंनाय सिनियर फाइनाल आगतन जत स्टुडेन्ट ताइ गानागिनि आं कोइनाय गानागिनि जे आगतल फाइनाल जत स्टुडेन्ट आं रिक्वेस्ट खाय फाइनाल बागै कायसा स्टुडेन्ट माइसा जों बबां फोर्स खायनिया हेबन बुबागारा सामते जों बबा ट्राइ खायगा साइसका ओंखाय जों बो साइजों खायनायनि अलरेडि आगे प्लेन खैजा बाट बुबागारा साका जहनते जों बुबागारा तो सिनि खरसां उलिदार बुबागारा जे सासन आथेन खायो ओंखाय बा बिनिफ्राय नासिन दंमानि बिनिफ्राय किसे लेट दं थाङा किन्तु ताव गले जों ताइ 14 तारिख सिम ताइ जोंबो थागलिया माइ आसा जों टीआईएस थांनाय पुरा कन्टिन्यू खाय थांनाय जों दिनि कर खाना और खायबा जों ताइ स्टप खालिया અને નોટો ડિપ્લોમેશન ઓર્ગેનાઇઝેશન કાયસે બેઠક કે આ મિશન એમએલએ બારનામે टीआईएस आरनि प्रेसिडेंट जे सेंट्रल आमरा फानि दे साव मानजांनाय दिन साव मानजांनाय सानि आम जों तो स्टुडेन्ट मुभमेन्ट खान थामो बर फागे तो जों वेलकम फाइनाय हाइफान जों स्पेशली जों बर फाइट टू फाइट जों स्टुडेन्ट हनो सिनि महाराज साजाव स्टुडेन्ट हनो खति खारिने गे जों स्टुडेन्ट मुभमेन्ट बा स्टुडेन्ट तिनि खायने जदि बर फागे बा जों बर बाय माला लायने बर नगन साबो फाया जों हाइफान बर वेलकम तो खायने बाट जों स्टुडेन्ट हनो तिनि खायने थांदों डेपुटेशन द रुइमानो परमिशन माखासे जों नाय किन्तु बर परमिशन लां आसा खायो जों हाइफानो परमिशन याफानो जों सिटिं डेमोनेशन खालामखो नाय दिनो खाय दंनाय जे जात जरा जखना जों सिनि मानथाय मायसाखौ दिनो जों जातंनाय ना बागै ओके टाउन कमिटि सिमेदा गोबांमा कोनि दा स्टुडेन्ट फायनाय एक्चुअली जों टाउन कमिटि सिमिया जों टीआईएसएफ सेंट्रल कमिटि को रोय एक्चुअली टाउन कमिटि माने जों आगतन जे गाना जत एक रोमान स्क्रिप्ट जो कौकरो लैंग्वेज ते जे सीबीएसई बुदो खायमेन ब्रक बांग्ला स्क्रिप्ट बाय जे चालु खायमेन बागै जों एकदम अपोज खायो जों अपन साजा गया नेसलेंगो गाबन बागै जों कायसा राज्य सरकार थाने करा बात नाय जों एकदम तिब्रासानि मुभमेन्ट जेराव सिजांनाय जात अदिनो जों कतल के कायसा मुभमेन्ट खाना थांथों आसब दिन सालाव अखान बागै लेटनि तो खामना अचगन खायनाय आमने सकर कम टीआईएस खायथां काटि बामो थनबो एता खायथां टीएसओ खायथां no kita ada lihat ini tuh kan, coba kita lihat. No tuh as a student organization. Actually, hambai jano kaisa question khamma bagai. Actually ati suggestion kaisa buba gran kaisa instruction tongo. Je bo kaisa student no joto student organization tongmani जों अपन थांसाखै kaisa खायनाय माने ने buba gara sawo angkok sai tongo जों joto student bai ti खायनाय नि मा समाय kaisa student bai जों already खायनाय नि no permission ngai tongmani meeting rong kha but जों टाउन खायनाय अब बरगनि आइडियोलॉजी बसिन आइडियोलॉजी एम माने रोमान स्क्रिप्ट एम फानो बन बसिन आइडियोलॉजी मिलिया अंखाना जों अलरेडी थांनायाव एमएलए हस्टेल टीएसएफ बा टीआईएसएफ कायसे मीटिंग अंखा दुइबा मीटिंग अंखा महाराज टिजुमा बायनो गेसिनाव दा एमएलए खंनि दङ बन टिजुमा बाय जों मीटिं खायलाका ने मीटिं खामा कले जों कन्वेनर रखसं लायका प्रोग्राम खायने बागै 14 ता डेट बंखा आं परमिशन मोना का टीआईएसएफ बाय जों टीआईएसएफ मुंगु खाना इनका नामान परेवा परक बाय किसा मरक तामंग लाखा परक किसा जों मीटिं बाय कथागै खायनानै किसा अन मरो जेसं मानसि फायमाने तांनि बरक ता हारसांनि जत फायमिया बा सदर गाना जे आबो गाना कयेक्टा स्कुल कलेज हमनो जों इनभाइटेसन डिभिजन दङ जेमन खुमुलुं ताकाजला बिसामजोनि कयजन बरक फायमान गारिबे अच्छा वो बैंक कामो नो टीआईएसएफ को वी कैसा स्टूडेंट्स ऑर्गेनाइजेशन खाना ओके नो bahaya makong ke sekarang TSF, TSU
They BGP political party student organization baru kusam comparatively Actually nade sini me bon na hamoni fero sini khosan leja bubagan na hamong bon na hamong sungmukan saiman dong actually sanan tangan ka ang tieson sawan o bill de age u jita pass khara ka sigen soka tong bro tabo a problem thaya moro age nayo roman sikis naya bro age tamo san debu naguri to BJP sawo bro sawo jung bangla baine moro offer jide bangla baine naya sen ko bro baine roman sikir baine nang kai tabo jide to a problem thaya jong kamsinoro kintu bro abo politics thung sudah kok DSU tentang semen, jodoh semen, murah already agak tabu kai baru tamu santong rumah sikir bersano, Bengali sikir bersano, sengkai rumah sikir no nama aja, seng Bengali tay samia, korsan no nama, kaisan no nama, only one script rumah sikir, apa nama tu kau boleh satu ni berbagai, semua pun nama.